जेरैखि जायाबाबो खायदा बोराय बाहायनानैब्लाबो सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामथारनांगौ आंनि जिउखौनो नांगौबा बावगोन थेवबो सोमस्रिखौ फेसबुकनि सेंग्राजों हाबा होआ नैबे अमा राजा थांना थासान्दियाव सोमस्रिनि हाबा मालाबाबो जानो होआ दिनै समायखिरा लानानै जों सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामथारनांगौ बिदिबा सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामनो थाखाय लाहार फाहार खालामहैनोसै माथो सोमस्रिखौ हरा जानला मानला मानसिनो राजे मानोबा लिंहरदोंमोन नों आंखौ माबाफोर इमारजेन्सिमोन नामा सोमस्रि जोंनि हाबायाथ' बारा दिन गैला आं सानो माबाफोर बुंनांगौ दङबा हाबानि सिगाङाव बुंखादो नाथाय राजे आंहा जेबो बुंनांगौ गोनां गैया नंमारगौ ना औ आंहा जेबो बुंनो गोनां गैया आरो सिगाङाव मा जादों जायाखै बेफोर आंनि थाखाय जेबो नङा उनावहाय मा जागोन बेफोरसो आंनि थाखाय गोनां माने नोंहा सोरबा मोजां मोननाय मोजां मोनि बेफोर दङ नामा थांखांनाय बाथ्राफोरखौलाय मानो सोंबावखो खोन्थालाय सिगाङाव नों सोरजों मोजां मोनलायदोंमोन बेफोरनि सोमोन्दै मिन्थिनो लुगैदों आं राजे सिगाङाव सोरजों मोजां मोनलायदों मोनलाया दालाय मानो नांबावगौ दानि प्रेजेन्टआवलाय मानो नांगौ दाथ' जों सानैया मोजां मोनलायोना थेवबो मिथिनो लुगैदों आरो नोंहा सिगांनि खोथाफोरखौ लानानै जुदि मिथिनो लुगैयोब्ला अब्ला नों सिगांनि खोथायावनो थाबाय थागोन आंनो बेफोरबायदि लाइफ पार्टनार नाङा थांखांनाय बाथ्राफोरखौ जावले जावले बुरखांफिनग्राखौ आंनो नाङा नोंहा जुदि आंनि सिगांनि जाथायफोरखौ लानानै माबाफोर प्रब्लेम दङबा दाबो हाबाखौ केन्सेल खालामनो हागोन नों आरो मोनसे खोथा आंहा बयफ्रेन्ड दङमोन अमा राजा मुंनि दाथ' अमा राजायाबो हाबा जाबाय आच्छा सरि आं सोंफ्लांबाय दे आंहाबो दङमोन गार्लफ्रेन्ड राजे थांखांनाय जाथायफोरखौ खोनासंनो आंहा एसेबो इन्ट्रेस्ट गैया दा मा जागोन उनावहाय मा जागोन बेफोरखौसो आं इम्पर्टेन्ट होयो सरि सोमस्रि आं सोंफ्लांबाय बेबारनिफ्राय आं सोंला आंखौ निमाहा होदो जेबो नङा दे मानो निमाहा बिलाइ नांगौ जाखो नोंहा मिथिनो लुगैनायखाय सोंदोंमोन आरो दे बिदिब्ला थांनोसै थ'दो दे जायफ्रा फराय आखरखौ सिनायनाय मोन्दों खुगायावसो फैयाखै मा होनाय जादों बोराय बे ABCD खौनो दे फराय दासो गोसोआव फैदों ABCD ना राधा फरायनि दे A for apple होननानै फराय A for B for bear C for chair D for deer E for ear हामा बिदि फराय नामा जे लेखायाव दं बेखौसो फरायनांगौ दा A for apple B for ball C for cat बिदिसो दै नङा माथो A for owl B for button C for scarसो दा सोर फोरोंग्रोब्रानो लाया सोर फोरोंदों फोरोंलायनाङा प्रेक्टिकेलखा बेफोरो एजों मा आखरा थाङो बेखौनो बुंबानो जायो सैथो दानिया आयुमासो जाबाय बे लकडाउन होनायनिफ्राय कारफिउ होनायनिफ्राय गथ'फोरा मेलेमासो बांसिन गाज्रि जाजोब्बाय माबा गोसो बायदिसो बखिला जोब्बायलै माथो थफिरानिसो फन हेलो थफिराम थफि गेल्ला मालिक मानसिया दाबो मोनफैया माबोरै खालामनांगौ जाखो प्लानिंखौलाय मानसि दावरावलाय खाथियाव फरायगासिनो दङ नै जायफ्राया सोर जायफ्रा लोगो मोनब्रबलायखो नोंलाय टुनटुलानि फिसाला आंनाव दंफैथ'यो गोरलै गोब्रामफोरखौनो नांथाबाय थायो फै माबा नांगौ जासिदों नोंखौ नङाबा सोमस्रिनि हाबाया जागौसिगोन माबार फै जायफ्रा मोजाङै फरायदै गोसोआवनो थायाखैलै गावआ बादामखौनो जाहोआखै आंनो बादाम जाहोबासो गोसोआव थागौमोन आंनाव आंबा बादाम जायाबाबो गोसोआव थादो फरायबानो जायोलै फरायल' दे फराय नुबाय बिफा नोंसालानि आखलखौ दिमागफोरा मोजां नंगौना नंलाथाय मेलेमफोरानो गाज्रिसो जाबाय खोमा अजाफोरनावसो नायहैनांसिगोन फाग्लि मोदायफोर लोगो मोनाखैथ' लामा सामाफोराव बेनिखायनो जाद खामानि मावबाय थायो हनै सोरबा गथ'खौनो लाबोनानै लाफैलायबाय दा न'आव आंबो बे फिसाला सासेखौ मा खालामबावनांगौसो सानबाय आङो हिनजाव लानो थिनबाबो लाया उतपात खामानि मावबाय थायो सानबोसो बिदि थागोन बेयो गोदाव सोराव खामानि मावबाय थायो नों थिगखौनो बुंदों बिमा अजानावनो थांमारनांसिगोन मोजाङै फराय दै जायफ्रा मोजाङै फरायनानै आंनि नाम लाखिनांगौ हा सन्थला फिसा
बे गथ'खौलाय बहानिफ्राय लाबोनानै दोनफैलायखो नोंलाय? आंनि फिसालालै फिसाला मोनबाय आं। हाबा जायागारानो मा फिसाला जालाबायनांगौ जाखो? हाबा साबा जालां दानि जुगाव हाबा जाबाबो गिनांगौसो हिनजावफोरानो मालाय हौवाजोंसो खारफायो गोसथोलाय दावराव दावसि जायो नालाय आङो फिसाला सासे मोनखाबाय बेखौ खांसै बानोसै बस जाबाय थादोलै। आमानै नंला बिफा अजानाव लांमाराबा बिना हाबायानो जानाय नङा ग्रहफोरसो दङ खोमा बेनिखायनो खर'आ थिग गैला बेना। सोमस्रि आंनि जिउनि रानि नोंखौ गावनि खालामनासो गारगोन आं। सन्थ'ले दाबो मोनफैयाब्रा? टपिक गेला मोनफैबाय नै। आच्छा प्लानिंआ दे बानायनोसै। प्लेनिं बानायनो आं गैयालै खालि हेफाजाबल' होगोन आं। जायखिजाया सोमसिया फेसबुकनि सेंग्राजों हाबा जानो मोना। बोरै खोन्थालाय सोमसिखौ आं हाबा लाबा बोरै जागोन? सोमसिया नोंजों समायालै। समायखौ नागिरबाय थाबा मानसिनि जिउआ बारग'लांगोन बिनिफ्राय गाज्रि मानसियासो मोनलांगोन मिथिबाय? आं सोमसिनि थाखाय बेस्टब्रा आं सोमसिखौ बिराद मोजां मोनगोन ना मा होनो रायजोफोर? आं सोमसिखौ लानो हायो दा? सोमसिनि हाबाखौ बोरै केन्सेल खालामो? सन्थला अमा राजानि आखलखौथ' नों 100% मिथिखायो नङा होमबा माबायदि बियो बुंथ'लायला दायो। जायखिजाया अमा राजानिफ्राय सोमसिखौ गोजानाव दोननांगौलै। अमा राजाया हाबा जाखानाय हिनजाव दंखायो फिसाला दंखायो न'खर संसारफोराबो बायलांगोन बिनि हिनजावाबो दुखु खस्थ' मोनगोन फिसालानि फिउचाराबो गाज्रि जागोन बेनिखायनो सोमसिखौ होनो हाया अमा राजानो। जुदि सोमसिनि फिउचारखौ मोजाङै लुगैदोंब्ला अमा राजानिफ्राय सोमसिखौ गोजानाव दोनदो आंजों हाबा जानायाव मदद होदो। नोंनो जेसेबां जौ बथल नांगौ होगोन आं। नंगौलै नंगौ जेसेबां जौ लोंबाय था खालि सोमसिखौल' आंनि खालामनानै होथारदो। आबे सोमसि हाबा जागोन हौवालानि न' थांसै थ' बिमा बिफानि सिगाङाव बायदिसिना खोथा एरना हैनोसै। गाज्रि खामानिफ्राय उदां खालामनो थाखाय गिलु बालु खामानिबो मावनांगौ जायोलै मालाबा। सन्थला गिनाङाब्रा आं दं। सोमसिनि हाबाखौ केन्सेल खालामगौनो हाबानो जाबाय दे उनाव नोंनो होथारालां नोंनो सोमसिखौ। थौदो थांनोसै सोमसिनि हौवा गोदान जागोननि बिमा बिफानि न'आव। अब्लालाय आंबो गेलेनो नोंनि गारिखौ हर। हिनजाव मानसिफ्रा फुथ्ला बिबारसो लानांगौ दा मानो गारि गेलेनांगौ गेलेनो मोना नों आंनो गारिखौ गेलेनो होबा आं गाबगोन गाब मानो आंनो गारि होमारा ओरैहाय आंखौ खानाय हमदोंमोन नोंखौ खानाय हमगोन आं हाबाब मा गाबबाय थाखो? बिहामजो हनै फिसाफोरा बुलायलायगासिनो नायफै दसे नायफै। आंखौ खेबदोंबा नोंखौबो गारखाया आङो नोंखौबो गाराबा थख्रि खालामनासो गारगोन आं। आयौ बोरै बुलायगासिनो दं बिसोरबो। बिबायाबो बिबाय दासो सिख्ला गोरलै बायदि फन रायलायगासिनो माखौबा फिसौफोरा गाबदों नुवाखै आरो इयो। गथ'फोर हामा बिदि बुलायनो हामा हगार फै सना फै हामा गाबनो हामा। ओंखामबो संनांगौ ओंख्रिबो संनांगौ गथ'बो नायनांगौ आयौ आं रोंलाहाय। जाबाय बारा गाबना नङाबा दानो खेबजागोन आंजों। दे बिहामजो ओंखामफोरा मोनबायबा खुरदो आं दुगैना लाहायगोरनि आरो गथ'फोरखौबो एसे नायहोलांनांगौ मानो गाबहोबाय थायो। आयौ आं गाबहोआखैनो गावबागावसो गाबदों बिसोर सानैया आं गाबहोथाराखै मा आं बुवाखैबो। दे ओंखामाल' खुरहैदो बे नुखायाखै आरो आं गथ'फोर गाबनाया बोरै ओंखाम खुरनानै होनो बिनो बोरै ओंखाम खुरना होनो हानो आङो। आयु आयासो जि मोजां मोनलै गोदो सिख्ला समावसो बोराबनानै ओंखाम खुराबानो खुरालासिनो थानो हायोमोन मोजां मोननानै हाबा जानानै दासो मोनदों दा हाबा नोङो दासो मोनदों गथ' गथाय खांनो थाखायनो हाखु दाखु जाथारदोंमोनबा ना हाबां हामथारदों थाब हाबा जाग्राया बिदिनो मोननांगौ। बिखुनजोआबो एसेबो खामानि मावफादेरनानै होआ ओंखाम ओंख्रि संनायाथ' गोजाननि बाथ्रा फिसौफोरखौनो दसेखौनो लाथ'नाबो होआ। हाफां गथ'फोरा उन्दुबाय नामा? गथ'खौ आंल' खांनायखाय आंल' खबर लानांगौ नामा? आया मा जालायखो? गथ'फोरखौ आंल' हारसिं खांदों नालाय आंल' केयार खालामनांगौ आरोना आंल' जोथोन लानांगौ। हाफां बिमाफोरालाय गथ'फोरखौ एसेबाबो बांसिन जोथोन लाखानांगौ नङा होमबा? बिमाफोरा टिका लाखानायखाय बेनिखायनो बिमाफोरा बांसिन जोथोन लानांगौ आरो। मानसि रागाब्रा मा जादों बुं। नोंना आया गथ'फोरखौनो एसेबो बामा माथो फिसौफोरखौनो एसेबो अना आं बिदिनो खामानिबो मावनांगौ ओंखाम ओंख्रिबो संनांगौ गथ'बो बामनांगौ नामा गथ' गाबबाबो दाय जायो। हाफां आइनि सोमोन्दै आं फंसेबो खोथा खोनासंनो गोसो जाया।
बिमानि खोथाखौ फंसेबो खोथा खोनासंनो हाया आरो बिमाया जे गावनि फिसाफोरखौनि अना बेखौ फात्ता लायाखै नों मा होनदों नों हाफां आइया गावनि फिसौफोरखौ अना नों मानो बिदि बुंलाबायदों हाफां औ नोंसा नोमाया जोंनि फिसाफोरखौ अना नारजि नों आंखौ सोबाबाय औ आइनि सोमोन्दै फंसेबो खोथा खोनासंनो हाया आं आइनि सोमोन्दै माबा मोनसे बुङोबा आरो आं बेबायदि खामानिखौनो रिपिट खालामगोन आयौ नारजि बुदां आंखौ सोबाबाय नों आंखौ सोबाबाय नों दरखार गैया गथ' सानैखौ लानानै आइ आफानि न'आवसो थांनोसै आं थौ फिसाफोर जोंहा सैजाया रावजोंबो थौ थांनोसै आबै आबौमोननि न'आव खिनो ओंखारो गोदों गैया ओंखाम उखैयो खोगा गैया जावैसो आंनि सानबोलावरिफोराव सोर डिस्टार्ब खालामफैलायखोब्रा आंसोहाय जावैसो हांग्रिमोननि बिमा आइला माथो हांग्रिमोननि बिमासो हा बिखुनजोखौ नुनानै जिरायनोबो थिनला गराय सायावनो गाखोना थाबाय थानोसै नामा आच्छा बै थफ्लायाव मा लाबोदों बै थफ्लायाव जानाय लोंनाय लाबोदों आरोहाय बिराद मोजां मोजां बुस्थु लाबोदों नामाब्रा लाबोदोंथ' आरो हा न'आवलाय सोर सोर दं गासिबो दङलै गासिबो थैथ'वाखै गासिबो मोजाङैनो दं न' सिङाव हाबैदोब्रा बिखुनजो न' सिङाव शाला बिखुनजोआबो लास्ट ममेन्टआव एन्ट्रि मारि फैबायलै आंहा सोमस्रिनि हाबाखौ केन्सेल खालामनो नागिरदों बिखुनजोआसो मोनफैलायबायलै